पाग्ला दैमानि सा खर'आव जोंनि माखासे गुबुन गुबुन माहारिनि जाखांफुनाय लाइमोनफोरा बेवहाय मोनसे संख्रि हाजो मुंनि पिकनिक स्पट बेवहाय सोरजिदों बानायदों। दा बेखौ आं दिनैहाय रायजोफोरनि थाखाय बेखेवनानै होबाय। जोंनि तामुलपुर समस्तिनि दिनैहाय लेब्रा सान्तिपुर बेवहाय दिनैहाय संख्रि हाजो जोबोर मोनसे समायना मिथिंगायारि नुथाय। बेवहाय गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय दिनै गोबां दिननिफ्राय पिकनिक जानो फैदोंमोनब्लाबो मोनसे मोजां सिस्टेम बेवहाय गैयामोन। दा जोंनि जाखांफुनाय लाइमोनफ्रा बे जयै खौसेयै लोगो नांनानै बेखौ मोजाङै पिकनिक जानो हानायनि थाखाय मोनसे राहा खालामनानै होदों। दा आं बिथांमोनखौ बेनिखायनो साबायखर बावबाय आरो गासैबो रायजो राजाफोरखौ खावलायदों नैबे जोंनि संख्रि हाजोआव पिकनिक जाफै, गासै गावनि फेमिलिफोरखौ लानानै फैनो हानाय मोनसे सुबिदा दङ। मिथिंगायारि नुथाय, दैनि आंखाल गैया। दा बेखायनो गासैखौबो तामुलपुर जिल्लानि नैबे लेब्रा सान्तिपुर बेवहाय संख्रि हाजोआव पिकनिक जाफैनो आं बयखौबो खावलायबाय। पिकनिक प्लेससिम थांनो थाखाय लामाया माखासे एसे जेंना दं। बेयाव नोंथांनि मानिफ्राय एमएलए फानिफ्राय माबा मोनसे फोसावगोन? थांनाय समाव बियो तामुलपुर समस्तियाव गोलैयामोन एबा डेलिमिटेसननि उनाव तामुलपुर समस्तियाव हाबबाय। जों थारैनो बे थांलाय फैलाय लामाया बांद्राय मोजां नङा। माने पाक्का लामा नङिनि थाखाय गोबाङा हयथ' एसे उसुबिदा मोननो हागौ। बेखायनो फैबाय थानाय फाइनान्सियेल इयाराव जोंहा बेवहाय माखासे लामा बानायनायनि मोनसे सरकारनिफ्राय अनसुंथाइ फैनायनि खाबु दङ। दा फैयोब्ला बेखौ लुफुंनो थाखाय जोङो नाजागोन।